Kenapa ya? Zikir pula apa zikir? मा जादों होनदों नोंथांमोना? जेनेबा दिनै मोनायाव न'सा नेदोंमोन नामा होनो माइयाव न'सा नेनायाव मैदेरा फैनानै हरथारै टर्च जानाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाख्रेबनो मोन्दों जाहैबाय। बे गानानै सासेखौ नारनानै सासेखौ आरो गासिनो बाव मोन्दों जाहैदों थैनायखौ। दा सासेया मोजां बासायनानै दङ दा थैनाय जाबाय। मा जायगायाव? बे माबा सान्थिफुर कुसुं दैसा। सान्थिफुर कुसुं दैसा। मा नाम जायो? कुसन नार्जारि। कुसन नार्जारि। ओमफ्राय बेना सैथ' जोखोम जानाया? सैथ' नार्जारि। सैथ' नार्जारि। खयथासोआव जानाय ओरै जाथाया? बेयो जाथाया 1:30 बाजि होननाय जादों। 1:30 बाजिसोआव जादों आरो जाथाया। माइ जानो फैदोंमोन? माइ जादोंमोन मैदेरा ओमफ्राय उन्दुनानै गावसोर खेबनिफ्राय टर्च सुदोंमोन ना मानो टर्च सुनाय लोगो ओइबासिनो होसोनानै दाक्का जानाय जाबाय आरो नाख्लायनो मोनबाय नाख्लायनानै ओइबासिनो गादों जाहैदों मैदेरा। मा गामि? बे कुसुं दैसायानो जाहैबाय। ओरैनो बेयो बेसेबां बैसोसो जानाय जोखोम जानाया? 33सो थांबायदां बैसोआ। 33 37 ना 33 बिदि जाहैबाय आरो। ओरैनो मैदेरा माबैसो फैनायमोन? मैदेरा मासेल' फैनाय। मासेल'? मासेयैनो सानै मानसिखौ जखम खालामजोबदों आरो सासे जखम जाबा सासे थैनाय जाहैबाय। जोखोम जानाया ओरैनो मा मा जायगायाव दुखु मोननाय? दा बेयो सिभिलावनो दङ। बबाव दुखु मोननाय? बबे साइडआव? खर'आवल' दुखु मोननाय जाबाय। औ। ओरै मोखां दं बेला जोब्बाय। गबाय आरो। थांनाय मोनायाव जादों ओरै 12थासोआव घटनाया। ओमफ्राय माइ नेनो थांदोंमोन। बे माइ नेनायावनो बिसोर उन्दुना थानाय समावनो मैदेरा फैनानै आक्रमन खालामदों। बावहाय सासेखौ जोग्लिलांबाय ओमफ्राय सासेया खुनुरुखुम सौजानानै खारना गबाय आरो। दा बासिना दं सासेया थैबाय। दा बेनि थाखायनो जों सरकारनिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदों।